गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ BTR सरकारनिफ्राय सोरां मन्जु थियेटारखौ बरायदों। 1974-75 मायथाइनिफ्राय जागायजेननाय बर' माहारिनि सोरां मन्जु थियेटारा देग्लाय बोसोराव 50 बोसोर जानो थांगासिनो दङ। बे मेहेरगोनां सान एबा गोग्गाथाव समाव BTR सरकारनिफ्राय सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा बिथां मुर्सि चन्द्रकान्त मोसाहारिखौ बरायनायजों लोगोसे 10 लाख रां अनसुंथाइखौ गथायदों। बरायनाय आरो रां अनसुंथाइ गथायनायाव BTRनि चिफ प्रमद बर'आ बाहागो लायो। लोगोसे BTR सरकारा बिथांखौ बरायनायजों लोगोसे बर' माहारिनि फारसे बिथांनि मेंनाय गैयाजासे हाबा मावलांनाय एबा मावलांबाय थानायखौ हास्थायनानै बिथांनि गोग्गो देहानि थाखायबो अबंलावरिनिसिम आरज गाबदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि बिकास बसुमतारिया बे बुहुमाव गैलिया। बर' सावथुन मुलुग आरो बर' सावथुन अनसायारिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा महरगिरि बिकास बसुमतारिया बे बुहुमाव गैलिया। बिथाङा सिलिगुरि सानराइज हस्पिटालाव जोबथाहांबोबाय। क'क्राझार बाटारमारि गामिनि थागिबि गागि नोगोरारि समाज सिबियारि बर' सावथुन मुलुगाव मैखोमै बिहोमा होलांनाय बिस्रानि बोसोनगिरि लालु बिकास बसुमतारि आरो बे बुहुमाव गैलिया। गोब्राब बेरामाव गोग्लैना सिलिगुरि सानराइज हस्पिटालाव दिनै फुंबिलिनि 12 रिंगासोआव अरायनि थाखाय जोबथाहांबोयो। बिथांनि अबथिरायै रुंसार जानाया ओनसोलजों लोगोसे बर' सावथुन मुलुगाव दुखुनि साया साग्लोबहोदों। NCERTआ थाखो 10नि बिजाबफोरनि गोबां आयदाफोरखौ बोखारबाय। नेशनेल काउन्सिल अफ इडुकेसनेल रिसार्च एन्ड ट्रेनिंआ थाखो 10नि गोदानै बेखेवना होनाय बिजाबफोरनि माखासे आयदा जेरै पिरियडिक क्लासिफिकेशन अफ एलिमेन्ट्स, डेम'क्रेसि एन्ड डाइभारसिटिनि आबुं आयदा बायदिफोरखौ थांनाय सिजनखालि फरायसाफोरनि माखासे फरायनो गोनां आयदाफोरखौ खमायनो थाखाय बे थांखिखौ लादों होननानै फोरमायदों। दा नेशनेल इडुकेसन पलिसि 2020आ माखासे आयदाफोरखौ खमायनानै फरायसाफोरनो गोग्गो सोलोंथाइ होनो थांखि लादों होननानै NCERTआ वेबसाइटनि गेजेरजों फोरमायदों। हान्था मेला बिफाना जौ फेनाय एम्बुलेन्स सालायगिरिखौ हमदों। गुवाहाटीनि हान्था मेला बिफाना जालुकबारियाव जानाय दुखुनांथाव लामानि जाब्रबथायनि उनाव मोनसे गोख्रों राहा लानानै मोनसे नायबिजिरनाय हाबाफारिखौ आखायाव लानानै जौ लोंनानै गारि सालायनायखौ होबथानो गोख्रों थांखि लादों। थांनाय 1 जुननि हराव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायाव ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्ट अफिसार हिमंशु दासनि दैदेननायाव गुवाहाटीनि ABC ओनसोलाव सिग्रोमनानै मेघालयनिफ्राय फैनाय सासे एम्बुलेन्स सालायगिरिखौ हमनो हादों। बे गारि सालायगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानानै हान्थामेला बिफाना गारि सालायगिरिखौ जोबथेसालिनि साजा होदों होननानै खौरां मोननो हादों। निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय दैमालु दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सिंनि UN एकाडेमि फरायसालियाव फरायसालि सामलाय आफादा बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानाव गेदेर लोगो आफादगिरि सोरांसार बसुमतारि बिथाङा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाहैयो। लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि जयेन बसुमतारि बिथाङाबो बिथांजों लोगोसे बाहागो लाहैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'आव दा आसाम बहुमुखि समबाय समिति लिमिटेडनि रां दोनथुमगिरिफोरनि होंगो दोंगो। दिनै गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावख'सालियाव दुंहाव थासारि सोमजिदों। गोबां रेकारिंनि रां दोनग्रा सुबुंफ्रा थार बिजिरनाय मोननांगौनि दाबियाव महकुमा बेंगिरिनि मावख'सालियाव हौवा हिन्जाव थुबुर जादों। एजेन्टआ कौटि कौटि रां जानाय अजर रेकारिं दोनग्रा रायजोफोरनि। गसाइगाव सुरिपारा गामिनि कन्देसन नार्जारि मुंनि सुबुङा दा आसाम बहुमुखि समबाय समिति लिमिटेडनि सासे एजेन्ट जानानै सा 900सो सुबुंनिफ्राय 5 कौटिनिबो बांसिन रां खांनानै जानायनि गोख्रों अजदफोराव फैदों। फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों बड'लेण्डआव मोनबा गिदिर गिदिर राइस मिल फसंनाय जागोन बुंदों प्रमद बर'आ। गिबि मन्थ्रिया बुंनाय खोथाखौ लानानै कन्ट्रभार्सि खालामनाङा। जाय जाय हारिया हानि मोन्थाय दं बे हारिफ्रा हानि मोन्थायफोरखौ बेयाव मोनगोन, बेखौसो गिबि मन्थ्रिया बुंदों। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ। फिन रोदोमखां बिथांखि फिन रोदोमखां मिसननि गेजेरजों क'क्राझारनि गंगार जावफ्लंआव राइस मिल प्रजेक्ट लुफुंनो लाइखुन्थिया गायसनदों। बारग' NDFBफोरनि गावसुंथायारि नोजोरखौ लानानै बारग' NDFBफोरखौ थांना थानायनि राहा जगायनो BTR सरकार लानाय बिथांखि रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों आथिखालाव मैखोमै खामानि मावनो लानायखौ BTR खुंथायखौ नुनो मोन्दों। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि आखाइजों मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारि आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाल दैखान नुजाथिनायाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थाना बेन्दोंआव थानाय गंगार जावफ्लं गामियाव घन्टायाव 4 टन माइ प्रदाक्ट खालामनो हानाय 1 कौटि 43 लाख रांनि बाजेटजों गंसे राइस मिल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों।
उदालगुरि जिल्ला बेंबारियाव रेफारेन्ट सिडनी एन्डेलनि मुसुखा खाम्फा बेखेवदों। बेंबारनि गोदानै लुफुंजानाय रेफारेन्ट सिडनी एन्डेलनि मुसुखा खाम्फा बेखेवना होयो बिटिआरनि लेङाइ गाहाय अदेबानि उदालगुरि बिधानसभा समितिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया बेंबारि मोनसे जारिमिनारि जायगा ब्रिटिशनि आमोलाव इंलेन्डनिफ्राय थाफैना सिडनी एन्डेलआ बर'फोरनो गोबां बिहोमा होलांदों। बिथांनि बिहोमाफोरखौ अरायथा गोसोखांनाय असिलाजों बेंबारियाव गायसनजानाय एसटि पाल चार्चआव दिदोमै रेफारेन्ट सिडनी एन्डेलनि मुसुखाखौ फसंनाय जाबाय। दिनै 2 जुन 2023 मायथाइयाव 1840 मायथाइयाव जोनोम मोननाय रेफारेन्ट सिडनी एन्डेलनि मुसुखा खाम्फा बेखेवना होयो उदालगुरि बिधानसभा समितिनि एमएलए अदेबानि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथाङा हाबाफारियाव समाज सिबियारि बिएससिनि समनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रदीप कुमार दैमारि बिथाङाबो बाहागो लाफैयो। लोगोसे सिआइएननि दिनारि नर्थ इस्ट रेफारेन्ट जरन बाग्लारि बिथाङाबो बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार होयो। बिटिआर सरकारा एम्बुलेन्स आरो गोथै सह रोगाग्रा गारि राननानै होदों। बिटिसि सरकारनि देहा आरो नखर अनसाय बिफाननिफ्राय रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय एम्बुलेन्स आरो गोथै रोगाग्रा गारि बेखेवदों। बेरामिफोरखौ लांलाय लाबोलायाव आरो गोथै सह रोगानायाव सुबिदा जानाय बायदि गारि राननानै होदों। बिटिसिनि सेक्रेटारि मावखुं लांगोनायाव बिटिआर हालामाव ससे सिबिथायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय बिटिआर सरकारा गोख्रों हाबाफारिफोर लाबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांनि नुजाथिनायाव बिटिसि सेक्रेटारि मावखुलियाव हालामनि गासै 2 जिल्लायाव गासै 10 एम्बुलेन्स आरो 2 गोथै सह रोगाग्रा गारि राननानै होदों। आसाम हायार सेकेन्डारि थाखोनि दारफान अनलाइन एडमिसन पर्टेलाव बाथौइज्म सोसनफानो दिनै गोसोखांलाय गथायो। दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे क'क्राझार बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि थान्दै हानजाया गुवाहाटी बामुनि मैदामाव थानाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल गाहाय मावखुलियाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारजों लोगोसे बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि लेंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि चेयारमेन रुक्मा गहाय बरुवाखौ लोगो हमनानै गोसोखांलाय गथायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव बिटिआरनि माखासे पावार फांसना आसाम सरकारजों सोना लांजाबाय नामा? गेदेर सोंलु सिखारदों। क'क्राझारनि डिसि मावख' आरो माखासे अफिसफोराव बिटिआरनि बायजोनि आसामनि बिजाथिफोरखौ थिसनलाय होबाय। स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन आसामजों सायख'जानाय बिटिआरनि बायजोनि बिजाथिफ्रा बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि 3 ग्रेड आरो 4 ग्रेडनि मासियाव साख्रिनि जयनिं जाफैगासिनो। मख'नो गोनांदि बे थिसनथायखौ लाना बिटिसिनि माखासे पावार फांसना खहा जानायनि गोख्रों अजद थिखांदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।